दा जोङो नैबे मा गामि होनदोंमोन फंबाय आथिया गोजोनफुरि न' नैबे जों फैदों नै सेरजाखौ लांनो थाखाय बे सेरजाखौ जोंहा दानो नैबे फंबायानो दा फंबायखौ फंनैसो होननो थाखाय खावलायबाय। आंनि मुङा गकुल रामसियारि गामिया आखिया गोजोनफुरि। बेसेबांसो बोसोरनिफ्राय नैबेखौ दाननाया माने जुरिजेननाय? बेखौथ' दा गोसोआव गैला। जायखिजाया 5 बोसोर 10 बोसोर बारबाय ना 6-7 बोसोरसो जाबाय। बिदिनो दाननानै फानबाय थायोना? फानो। बाखि नों ख्रिस्टियावबो दोङो? थायो। खेराइ ख्रिस्टि ग्रुपआव धीरेन जोंहानिनो दादै जायो। खेराइ हान्जा दों आरो बिसोरनि ग्रुपआव दामनायावबो थाङो। सम मोनबा बेखौ दाननानैबो फानो ना? बुहुदानो लांफायो दाख्लैसो बरमानि मा MLA मोन जोंहा 10 खान बड'सा MLA सारा 10 खान लांदों नै फंबायनिफ्रायनो। बिथाङा जोबोद हारिमुनि मोनसे मोजां हाबा मावदों फंबाया। धन्यबाद थाबाय। सोरबाफोर नांगौब्ला फंबायखौ लोगो हमफैदो, नाम्बार होनाय थागोन, फन खालामनानै फैनानै लांफैजागोन। अर्डार होबानो दानखाबाय थायो, जोबोद मोजां जायो। जों तामुलपुरनिफ्राय लांनो फैदों आरो नै लांनोसै नैबे गंब्रैखौ सोरनोबा नांगौबा अर्डार होदो आरो लांफैदो। दा जोंहा नै फंबायनि बिफा ना ओइ मादै